कास्टम बसुमतारी बिथांखौ बिपिएफ दोलोआव थांनानै एथ'ग्राब जे गाहायाव थांगोन होननानै आं सानाखैमोन आरो लाइमोनफ्रा प्रमद बर' सारखौ ओरैबायदि बाख्नायदों आरो दिनै लाइमोनफ्रा लोब लोब इउपिपिएल दोलोआव बाहागो लादों। दा आङो कास्टम बसुमतारी बिथांखौ जे बिथाङा मोनसे समाव दुलाराय बर' फरायसा आफादनि सासे गोख्रों दैदेनगिरिमोन। दा बिथाङा हारिखौ लानानै बड'फाखौ लानानै बै समाव गोबां खोथा बुंबोदोंमोन। दा बिथांखौ आं सानदों दिनै बिथाङा बिपिएफ दोलोआव थांनानै एथ'ग्राब जे गाहायाव थांगोन होननानै आं सानाखैमोन आरो बिथांनि जे बुंनाय राव मोनसे स्टेन्डार्ड लेंगुवेज जों खोथाखौ बुङोमोन एबसुआव थानाय समाव, नाथाय दिनै बिपिएफआव थानानै आं बिथांनि जे रायलायनाय भाषाफोर बिथांनि खुगायाव गनाय भाषाफोर बेखौ ओरैबायदि गाहाय थाखोआव थांबाय होननानै आं साननानै लादों आरो दा जियानो हक बिथाङा बुंदों जाहैदों प्रमद बर' सारखौ जे बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुंखौ खुगायाव लायाब्ला मोजां होननानै। अबसे आं नुवाखै, गोबां मानसियानो आंखौ बुंदों बा नोंथांमोन सोंनायावसो आं किसुमान खोथाफोरखौ आं मिथिबाय। दा बिथाङा माबोरै प्रमद बर' सारखौ बेबायदि बुंनो हायो? दा बिथाङा नायदोंना नायाखै प्रमद बर' सारा मा मा मावदों मा मा मावाखै? दा बिथांनि सरकारनि दिनाव प्रमद बर' सारनि सरकारनि दिनाव दिनै उपेन्द्रनाथ ब्रह्मनि बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जे जोनोम सान बेखौ दिनै स्टुडेन्टस डे हिसाबै स्वीकृति मोनबाय। बेखौथ' हाग्रामा महिलारिया मावाखैमोन, दा बेखौ प्रमद बर' सारनि दिनाव मावनाय जाबाय। आरो दिनै प्रमद बर' सारा बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मखौ सनमान होनानै बिथांनि नामजोंनो बड'फा सुपार 50 मिशन बेखौ खालामदों। बेखौथ' हाग्रामा महिलारिया खालामाखैमोन। आरो बेजों लोगोसे बड'फानि मुंजों जे बड'फा लाइभलिहुड मिशन, बे लाइभलिहुड मिशनखौबो प्रमद बर' सारा बड'फानि मुंजोंनो खालामनाय जादों। आरो बड'फाखौ जुदि रेसपेक्ट होनानै प्रमद बर' सारा जुदि खामानि मावाखैमोनब्ला बा बड'फानि थुलुंगाफुरियाव जे 10 कोटी बाजेट हमनानै जे बेयाव खामानि मावनायनि जे प्रसेस, बे प्रसेसखौ प्रमद बर' सारा लानाय नङामोन। दा जानला मानला पलिटिक्सनि नामाव जानला मानला बिदि मुं सुलाबायनाय जानला मानला खोथा बुंनाया थिग नङा होननानै आं सानो। दा कास्टम बसुमतारिया भबिष्यत दङ। दा बिथांनि बैसोआबो दासिमबो एसेबांखिनि जायाखै। बिथाङा सासे गोरों व्यक्ति, बिथाङा समाजावबो कन्ट्रिबिउसन होबाय, मोनसे जातीयता आफाद गोथार एबसु बायदियाव थानानै बिथाङा जातिखौ कन्ट्रिबिउसन होबोबाय। जाहाथे बिथाङा भबिष्यत समाव गावनि सोद्रोम आखुखौ लानानै सोद्रोम भाषा बुंनानै जाहाथे आवगायलाङो, मोजां समाजखौ दैदेनलाङो, आं बेखिनिखौसो बिथांखौ खावलायनाय जायो। दा लाइमोनफ्रा खुदिद्रों होननानै सोर बुंदों? बेखौथ' कास्टम बसुमतारी बिथाङासो बुंदों। दा लाइमोनफोरजों बिथाङा सावरायदोंना सावरायाखै आं मिथिया, नाथाय लाइमोनफ्रा जोंजों जे रोखोम कानेक्सनाव थादों, इडुकेटेड लाइमोनफ्रानो होन, जायफोर बिथांमोनहा माने इडुकेटेडबो नङा, जाय बिथांमोनहा MA BA पास जायाखै, बिथांमोनजोंबो जोङो जगाजगआव थादों। आरो बिथांमोनहा ओरैबायदि मोनसे जोंनि सरकारनि सायाव प्रमद बर' सारनि सायाव ओरैबायदि मोनसे माने बाख्नायनाय भाषा बुंदों जे प्रमद बर' सारा जे जोंनि लाइमोनफोरखौ लानानै जे स्पर्ट्सआनो जाथों, दा थिग बिदिनो इडुकेसन सेक्टरानो जाथों, स्किल डेभेलपमेन्टनि किसुमान खामानियानो जाथों, बेखिनि खामानि मावनायाव लाइमोनफ्रा प्रमद बर' सारखौ ओरैबायदि बाख्नायदों। आरो दिनै नोंथांमोना ससियेल मिडियायावनो नुबाय थादों, दिनै लाइमोनफ्रा लोब लोब इउपिपिएल दोलोआव बाहागो लादों। बेयाव लेखा गोरों लाइमोनफोर, जायफोर BA पास जानाय MA पास जानाय लाइमोनफ्रानो दिनै इउपिपिएल दोलोआव सानफा एफा लोब लोब हाबफैनायखौसो जों दिनै नुनो मोन्दों। दा लाइमोनफ्रा बे बोराबदों मादों होननाय बे कास्टम बसुमतारीनि बेक्तिगत मन्तब्य, बेयाव जोंहा जेबो गोनो गोथो बुंनांगौ खोथा गैया।